हेलो लोगोफोर आंनि यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आरोबाव गोदान मोनसे भिडिअ लानानै नुजाफैलायबाय आरोना लोगोफोर दासान्दिथ' फेसबुकआव मोनसे भिडिअ बिराद भाइरेल जागासिनो दं आरोना लोगोफोर गथ'खौ बुथारनायनिया स' बिनि सायावनो फंनैसो खोथा बुंनो नागिरदों आरोना लोगोफोर भिडिअखौ आं होगोन आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय दायो आङो ससे होना होनि नायग्रोबानो जाबाय आरोना भिडिअखौ मा मुलि लोंदों? मा मुलि लोंदों? मा मुलि? दंहो थैलाबो नाजा जोङो। थैथो थैलाबो नाजा जों मानि थाखाय मानि थाखाय नों बुथारनाङामोन मानि थाखाय नों थाइजौ लोंखो मानि थाखाय नों हाबा जाफिना माइखौ बुंदो दे हौवाया जाहैबाय नों हौवा लानानै नों थैला जायोमोन ना मानि फिसालाखौ नों माबानांगौ बुथारनांगौ साइजआव फिसालाखौ लायाब्लाबो अन्थाव बाथाव मा नाङैनो बेबायदि बुथारनांगौ आरोना बे बिमाया बे भिडिअखौ नायनानै बिराद दुखु मोनदों आरोना आं लोगोफोर नोंथांमोनावथ' नुदों जानांगौ फेसबुकआव बिनिनो दा भिडिअ माने भाइरेल जागासिनो दं आरोना मा गोसोजों बेबायदि बुथारनो हागोन ना बेयो आंबो माने नायनानै बिराद दुखु नांदों आरोना मुलि लोंदोंनो बेयो खिन्थु मुलि लोंनाया मानो दासिमबो थैयाखै आरोना बेनो आरोना आंबो माने भिडिअफोरावसो नुदों आरोना बे जाय बुथारदों आरोना बियो बे गथ'आ सिगांनि आगोलनि बिमानिसिमोन आरोना बिफाया माने सानै हिनजाव लादों जाहैबाय आरोना फार्स्टनिया माने खारबायनो आरोना ओमफ्राय दा गोदान लादोंमोन आरोना जाय गोदान लादोंमोन बे हिनजावानो माने सिगांनि गिबिनि हिनजावनि फिसालाखौ बुथारदोंनो आरोना लोगोफोर सारा मा दाबो खोन्था नोंलाय सासे बिमानि गुन गैयालै नोङो मान खोन्थाया खोन्था नोङो मानो फिसा नांगौ होमबा फिसाखौ खानो हाबालाय मा उल्था फिसा नङाबाबोथ' ना हौवाखौ लाबाय नोंना फिसा गैखाया नोङो बेखौनो फिसा आंनिफ्राय आंखौ सानना लाबानो जायो नामा बेखौनो आङो नोंथांमोनजों फंनैसो रायलायनानै शेयार खालामबाय आरोना आं माने गोसोआव बिराद दुखु मोनदों आरोना बे भिडिअखौ नायनानै सासे बिमाया माबायदि खालामनो हायोना अन्थाव बाथाव मा नाङैनो बेबायदि बुथारनांगौ आरोना बे बिमाया बे भिडिअखौ नायनानै बिराद दुखु मोनदों आरोना आं लोगोफोर नोंथांमोनावथ' नुदों जानांगौ फेसबुकआव बिनिनो दा भिडिअ माने भाइरेल जागासिनो दं आरोना मा गोसोजों बेबायदि बुथारनो हागोन ना बेयो आंबो माने नायनानै बिराद दुखु नांदों आरोना गावखौ बुथारनांगौ नांगौबा गाव थैबानो जायोमोन नामा गथ'खौ मानोथो बुथारनांगौ आरोना बियो दाख्लिनो गारखादों इखौहाय आरो लानो थोनायखाय आं गोदान लाफिनदों मोजां सोंदोंलै न'दा जाबावगोन मारै बुथारनायखौ सोंदोरा दा गथ'खौ मा दायाव बुथारदों नोङो जेनेबा मानो बुथारा नोङो बे गोलैफोरा मा खोन्थालाय मा खारनाव लिंबोनानै मा खारनाव साग्रों आंबो थैखा मुलि लोंहैदों आं न'आव थांनानै आंबो थैनो ओमफ्राय बे बिमाया बे भिडिअखौ बुथारनाय भिडिअखौ नुनानै माबायदि साननानै दं आरोना बिनि गोसोआ बिखा खालामदोंना खालामाखै आरोना बे जाय गारलांदों आरोना गावनि फिसाखौ गावनि बिमाया गालांबाय नालाय दा गदायाथ' आरो बोरै मोननो ना बिनि थाखायनो दिनै बियो आलाय सिलाय जानानै थैनांबाय आरोना लोगोफोर बेखायनो बिराद दुखु नांदों आरोना थ' बेनोसै आरोना दिनैनि भिडिअआ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय आरो सोरबाफोर गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय दे लोगोफोर बाय बाय